हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयनिसिमबो गोसो गोरबोनि गोजोननाय नोंथांमोननो बावहरबाय। बे समनि गेजेरजों आङो आंनि बैग्रि बागानखौ नोंथांमोननो गुसुङै दिन्थिलांनो नागिरदों। अखा हायैनि थाखायनो फिथाइयानो रानजोब्बाय लोगोफोर। देग्लायहाय फिथाइ जानो बारा आसा दाखालामसै नोंथांमोन, मोनजानाय नंलिया। मानो होनोब्ला फिथाइयानो रानजोब्बाय आरोना। नोंथांमोना नायलांदो दसे आंनि बैग्रि बागाननि फिथाइखौ। माबायदि रानदों आरो माबायदि देदखो नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय। लेट्स गो। मा जाखोलै अखायानो देग्लायनो, आइयो फिथाइयानो रानजोब्बाय नै। आइयो नायलाय, फिथाइयानो रानजोब्बाय आरोना। गोजा गोजा जाजोब्बाय नै, रानजोब्बाय नै फिथाइयानो। आइयो बिदि जायो नै, गासिबो रानजोब्बाय नै फिथाइयानो। देदखानाय फिथाइयानो रानजोब्बाय आरोना। नायलाय गासिबो रानजोब्बाय नै। मा जाबावगोन दे, अखा गैयैनि थाखायनो फिथाइयानो रानजोब्बाय आरोना। नायलाय फिथाइयानो रानजोब्बाय नै गासिबो नै। सर्बनाश जाबाय आरोलै। गैला, रानजोब्बाय नै गासिबो रानजोबनो हमबाय। मा जाबावगोन दे बिदिजों। फिथाइयानो रानजोब्बाय, मा जाबावगोन। गैखाया ओरैनो नै लांदांखा, आरो जाखिनि दं बेबो रानबाय। होमबालाय मा जाबावनो दे।